Welcome to my HARIMU YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि HARIMU YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै जों सानैजों मोनसे खामानि लानानै साहा फारसे थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना जोंनि बे सुंद' भिडिअखौ अननानै नाय। जों नोंथांमोननि थाखाय माखासे नुथाव जायगाफोरखौ दिन्थिनो आखायाव लादों लोगोफोर। नै जों दा सात आटआव फैदों लोगोनि बोरमा नायनो। जों बोरमा फान्थि नायगोन, बायनो थाखाय जों थांनो नागिरदों, नायनो बेसेबांनि मोनो लोगोफोर। बे जाबाय बिजनीनि सिङाव थानाय खुख्लुं हादान। 7 नम्बर आरो 8 नम्बर, सोनाबनिया 8, सानजानिया 7 नम्बर आरो बेयो। जों दा नै सानैजों जोङो 7 नम्बर आरो 8 नम्बराव थांगासिनो दङ। जों साहा दावखोगासिनो दङ। बेजों थाङै थाङै थांथारनानै जोङो मा मोनहैगोन? मानास हाग्रा मोनहैगोन। जोबथायाव बरलाइनाव जों SSB केम्प मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था। बाय हादानबाबो बेसेबां फुराना गामि बायदि जाजोब्बाय। गय बागान ग्रोम ग्रोम, थालिर बागान, दंफां लाइफां, साहारानो मोननोसै। बे जरावनो सोंनांसिगौ। हादानबाबो लामाया जोबोद समायना नुवाखै? टाइल्स होबावलायनाय आरो गामियाबो जोबोद नायनो समायना लोगोफोर, नङाना? बेवहाय थाबा जों मिथिंगानि सोमखोर समायना बिफां लाइफां ग्रोम ग्रोम, गय खान्थाल थाइजौ, बेनो बर' गामि होननाय बायदि। आरो जोबोद नेचारेल गामि बुंजायो आरो। थाबाथाय जों गोसोखौ गोजोन सुदेम मोनो। जों दा साहा फारसे थांगासिनो दङ। SSB केम्पआ बारा गोजान गैला, मोनहैनोसै। जोङो SSB केम्पखौ नायनानै फैबाय। ओमफ्राय मा जायो, SSB नायबायना, बेखायनो हाखु दाखु जों फैबाय आरो। सोंजानो गिबाय जेनेबा मानो फैदों होनजानो। बेखायनो जों ओरैनो थांनानै फैनाय जाबाय आरो लोगोफोर। मोजां देखायनाय जायासै। उवाल दानो आरो उवाल बानायो बिदि उवालखौ नायदो। उवाला अयथासार दाम होनखायो बोरमाखौ। मासेयावनो 3,000, मानैजों 6,000 नांगौनो। ओमफ्राय जों 5,000 होदोंमोन आरो। ओमफ्राय हरनो हाया जाहैदों आरो सोरना। 6,000 नांथारगौ। बोरमाया बांद्राय गिदिर गिदिर ना, फाल्लासेनि एसे बारगोनदां। बोरमानि दामा बिराद दाम जाबायना, सोंनोनो हाया। मासेयावनो 4,000, 5,000, 6,000 बिदि। जोंना बोरमाया बिराद साइज बै मानैयानो जरा थानाया। मालिकआ नैबेयो लागोना बिथां मिस्टार बि बसुमतारी। ओमफ्राय आं साइडआव दं बि नार्जारी, मिस्टार बि नार्जारी। बे मानैयानो ओरैबायदि दाम। जों दा लांफैफिननाय जाबाय आरो। दामखौ रायज्लायहरनानै 5,600, मासेयाव 2,800 जाहैबाय नामा ने? 2800 खरि गोग्लैनाय जाबाय आरो मासेयाव। बिमाया बैनो दा ने? ओमफ्राय बे गोसोमालाय? गोसोमा बेलेग। मालिकआ नैबेनो। ओइ बगाथल' बे मालिक बोरमानि। बेखौ हमदो। थर
মান বলাছে साननैसो गाबगोननो खर'द एकटा আছে এগুলাও গাব হয়েছে না গাবিন যাবাইনো কয় মাস মান বাচ্চা দিব এগুলা I like losing control.